आयै फिसा हौवा आफा सना थैबाय बुथारहैबाय आयै फिसा हौवा आफा सना थैबाय बुथारहैबाय मेगन थाइसे एख्ल'बाय आखाइ देफायबाय आसि देफ्रुबाय खर' देफ्रुबाय बाबु हाबाब साराय सारिथायावनो थिनथायाव ओंखारलांदोंनो साराय सारिथायाव वार्डेननो खोन्थाफैदोंमोननो सासे लोगोआ खोन्थाफैदोंनो फादारनो बिदि सोराङा दैयाव बाज्रुमबाय होननानै थगायफैदोंनो गौरां दैयाव होननानै ओमफ्राय दाना नागिराखै पुलिसफोरनोसो केस होना दोनजोब्बाय ओमफ्राय दाना होनबाय 12थायावसो जोंनो खोन्थाहरबाय हराव लगे लगे फैबाय जोङो पुलिस बेंनानै दोनजोब्बाय फादारा गावखौ बुथारफैजानो गिनानै ओमफ्राय आं खुलुमबाय जोङो मानसिखौ देखायदो जों नायनायसै दैखौल' होननानै होमब्लाबो बियो जोंखौ पुलिसफोरखौ बेंहोनानै दोननानै दैयाव थांहोआखै बिदाया खारखोमानानै ओरै ज' मानसिफ्रा नायबाय होमबानो बुथारनायनिसो नुहैबाय हाबाब फादारा थगायदों 7 जन दङ फासिया चिरां सोरां सानसोरां बेखौ सोर मावदों माने 7 जन दङ बाबुजोबनानै दोनखादों आयै स्टुडेन्टफ्रानो जों बेखौ मानि थाखाय मावो माने फिसालाया खोन्थाखादों दाख्लैयो आंनि सिगाङाव आंखौ प्रिन्सिपाला थिखोना अनो हिर' नाम दोनदों ओमफ्राय सासे सानैया बेखौ मेगन सायो लोगोफ्रालाय मोजां गोजा होनदों आयै आं मिथिला बेनिफ्राय मानो खोन्थाफैगोन आरो बुंदों फादारा नागिराखै असयथ' बे मानि थाखाय नागिराखै जों बेखौनो बिनाव न्याय बिदों बे स्कुलखौ खुलिनो मोनला बियो आयै खुलिनो मोनला न्याय बिसारनांगौ जोङो बे स्कुलनि फादारानो थैबायबा थैबाय थैयाखैबा थैयाखै साराय सारिथायाव खोन्थाफैबाय वार्डेनानो जौ लायना होग्रायाबो दङनो नोंसालाया जौखौ लोङाखै होननानै ओरै आखाइ खोन्थालांदों हाबाब ओरैनो हमनानै बुथारहैबाय जौखौ नोंसिना लोङाखै होनदों जोंना मालाबाबो जौ लोङा रावबो खोन्थानो रोङा हमनानै दौवाबा लोङा हाबा आखाइ आथिं बुख्रुबहैजोबबायनो आयै फिसालाय हाबाब आयै सोबाव दङ 7 जन दं बुख्रुबग्राफ्रा आयै जों ब्रमोन आङो 2टा 10आवसो रायज्लायहरदोंमोन फिसालाजों ओमफ्राय बिनि उनावहाय 10थायाव रायज्लायहरदोंमोन ओमफ्राय फना दैयाखिसै फादारा उनाव हरफिनबाय आं बुंबाय प्लिज फादार आंनि फिसालानो फन हैदो आं रायज्लायनायसै अननानै प्लिज हैदो होनबाय बिनि उनावबो फादारा फनखौ होनो हाया होननानै बुंबाय बेनोथ' होथ'नो हानाय नङा होननानै फिफाजों रायज्लायबाय ओमफ्राय गैया होनबाय 4थायावनो खोन्थाफैदोंनो साराय 4थायावनो होमब्ला 7टासिम 6टासिम सान थायो मानो आंनि फिसाखौ लायनो हायाखै फादारा मानि थाखाय बिदि खालामदों होननानै फादारा मानि थाखाय बिदि खालामदों होनब्ला फादारा सिरि थायो थानो हागौ फादारा बै बुथारग्राफोरखौ बासायनो हागौ आंनि फिसाया आखाइ देख्रुबनायनिनो मेगन थाइसे गैयानो आंनि फिसाया मेगन दङ आंनि फिसानि फटक दं नाय आंनि फिसाया मेगन दङ आंनि फिसाया ओरैबायदि मोजां हेन्डसाम कलेजावबो बुङोनो लोगोफ्रा नोंनो साबसिनलै नोंनो हिर'सिन नोंखौ साबसिन नुयो होनोनो ओमफ्राय प्रिन्सिपालाबो अयथासार अनोनो आंनि फिसाखौ ओमफ्राय ओरै होनोनो नोंनि गार्जेना हनैलाय फैबाय नोंनि गार्जेना फैबाय होनोनो आंखौ होनबाय मामि आंखौ इनसाल्ट खालामो लोगोफ्रा नोंनि गार्जेना फैबाय होननानै बुङो होननांबाय मेगन सादों आंनि फिसाखौ मेगन सानानै सिथारदों मेगन दङ आंनि फिसाया आथिं दङ आंनि फिसाया आखाइ देख्रुबनाय नङा आंनि फिसाया आयै आंनि फिसाखौ मानो बिदि दोनखो माबा मोनसे ट्रिस दङ आंनि फिसाखौ हिंसा जानानै सिथारदों आंनि फिसाया बुंदोंमोन आं बे गथ'फोरखौ आंनि फिसाखौ सिथारनायखौ जिउ जोबजासिम जेलाव थैनायखौबो आं लुबैया फासिखौबो लुबैया जिउ जोबजासिम जेलाव आंनि फिसानि लाइफआ बरबाद बिसोरबो बरबाद बिसिनि बिमानि बिखा दङला आंबो बिखा दङ आंनिबो फिसा गैया लाइ लथर आंहा साय सम्पति दङ सोर जाबावनाय नार्सारि LKG आं फोरोंबोबाय बिसोरखौ आंनि थाखाय हगारनो मोना फादारा हगारनो मोना 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं
जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519959 आव थोंजों सुला लानो हागोन।